Gedor gejar n'फोरखौ खिथिदों ब्रिटिश जुगनि। हेलो गाइस खुलुमबाय दिनैनि बे गोदान ब्लग भिडिअ आरो नोंथांमोनखौ बयखौबो आरो खनसे बरायना लाग्रोबाय। तो गाइस जोङो दिनै माने बन्दुनियाव फैदों आरो ना नोंथांनो देखायगासिनो। तो जोङो दायो साहा लोंनो जिरायबाय लाबोबाय। तो बिफाय दं नै बिथिं बन्दुआ लागाव दिदोमसा दैमारि YouTube channel थांनानै सापर्ट खालामदो साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामदो आरो सा लोंसै जों नै दे माबा बुंनो खस्थ' खालामोलै बिसोरा मिथिबायना बिथाङा एकदम माने शेयार खालामनानै सापर्ट खालामना होयो बेंगलराव थानानै एसां मोजां मोजां जायगा खिथियो जों नुफेरै जायगा खिथियो ओरैबायदि गोदोर गेजा न'फोरखौ खिथिदों ब्रिटिश जुगनि ओरैबायदि मोजां मोजां वान्डारला होननायफोरखौ बाब आंखौ ओरैबायदि थांनो गोसो मोना हाय ओरैबायदि आफसुस थाबाय गाइसफोर बिथांनि चेनेलनिफ्राय नुनो मोनदों साबस्क्राइब खालामना हो सापर्ट खालामना हो ओके दायो जों साहा लोंसै स' गाइस माने ओरैबायदि साहा लोंबाय दायो मा जानो नागिरदों नै ओंखाम जानोसै जों दायो रेडि खालामगासिनो बिथिं जाना लाग्रोनोसै थ' नोंथांमोना नायलांबाय थादो स' गाइस नै जोङो दायो जाबाय ब्लगार नालाय आंबो जानोसै नै थाइबें अमा आलु दालि आरो बिथिं नै ना बेबायदि गोथाव जानायनि थाखाय थेंक इउ हामबायसै थ' नायलांबाय थादो गाइस ना मा जायो आरोबाव जाखांबाय आरो ना गाइस दायो दा जाखांनायनि उनावथ' मा जायो मिथिखागौ नोंथांमोना नै गय गोनां ओंखारग्रा बिसो बेखौ जायाबा ओंथि गोनांफ्रा सोदोबफोरा जा बुंदो जा जानांगौ बुंदो जानांगौ लागायना हो बुंदो लागाय ओइजे गयाबो मोजांखाना नोंसिनिया गोखा नङा खर' फेनोबो हागौ गदिया ए लास्टनि गयना गाबा मा सुनांगौ जाबाय नोंलाय जाया जाला हमला जाला मा होनो आंनिया गैयालै गैया नोंनि चेनेलनि गेजेरजों सोरबा दङबा आंखौ लानो हागोन होनना बुंनो सिंगेलसोनो बियो नै सोरबाफोर सिख्लाफोरा फसायदोंबा लानो हागोन रिंखांपुरिनि दादजांगिला स' गाइस बेरायनो फैदों दायो नै बिथां बन्दुनि बागानावहाय बिथांनि बागानानो जाहैबाय नै माबायदि नुदों खोन्थाहरदो कमेन्ट खालामदो गाइस चाय के बागान मालिका बागान मालिक ना सेसखासै उदै गिदिर जाबाय थेंक इउ गाइस दायो बिदाय जानोसै जोङो बन्दनि न'निफ्राय जों आयं दङ ना थांनाय जासिगोन आरो ना जोंहा नै दङ नै दा unau सापर्ट खालामलायदो गाइसफोर गयानियाथ' हाथायानो गोजा बेरायाखै गयखौलाय थेंक इउ थांबाय थानोसै स' गाइस सालबारिनि हाग्रा गेजेर लामा थांनाय भिउखौ नोंथांमोना देखायनोसै आं नायलांबाय थादो आरो ना गाइस